खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि फैसा बारायनायनि बागैनो माखासे गोजोनथाव रादाब नोंथांमोननिसिम हरनो सानदों। मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि पीएम किसाननि फैसाखौ बारायना होनाय जासिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेसेबां बारायना होनाय जागोन आं बिनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेनेबा नोंथांमोना दायो मात्र 2000ल'सो फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो, बेबो मास मोनब्रैजोंसो। दा बेनिखायनो अब्ला नोंथांमोना दायो 2000निफ्राय दायो बेसेबां हाजारसो नोंथांमोना मोननो हागोन बायदि आं बिनि बागै नैबे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बिनि बागै भिडिअ लाबोबाय थाखादों। जोंनि नैबे भारतनि गुबुन गुबुन रायजो सरकारा मालाय पीएम किसाननि फैसाखौ बारायना होबाय होननानै सोरबा मालाय 2000नि जायगायाव 3000 मोनो, बबेबा रायजोनिया मालाय 2000नि जायगायाव 4000 फैसाखौ मोननो हायो। मानो होनोबा रायजो सरकाराबो बिथांमोना फैसाखौ सोफादेरनानै होयो दा होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन जोंनि नैबे आसामनियालाय पीएम किसाननि फैसाखौ बाराया नामा होननानै। बारायनो थांगासिनो दङ। नैबे आसामनि पीएम किसाननि जा नोंथांमोना 2000 फैसा मोनबाय थानो हायो, दा बियो बारायसिगोन। नाथायबा बारायनानै दायो बियो 2000 जागोन ना 3000 जागोन, दा बिनि खौरांखौथ' मोननो हानाय जायाखै। नाथायबा मोनसे खोथा, जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दायो आबादारिफोरजों फार्मारफोरजों जोंनि नैबे आसामनि फार्मारफोरजों बिथाङा बाथ्रा रायलायनायखौ दायो जोङो खोनानो मोननाय जादों। सिं सिं माने इनसाइड निउसखौ जोङो मोननो हानाय जादों। दाख्लै बावै गावबो एसे बाथ्राखौ बिनि बागै बुंदों, आङो आबादारिफोरजों रायलायदों होननानै। दा बेनिखायनो नैबे पीएम किसाननि फैसाया इलेक्सननि सिगांथ' बियो बारायनो नङा। नोंथांमोना बेखौ साननो नाङा। इलेक्सननि सिगाङावनो 2000निफ्राय बारायनानै 3000 4000 बेबादि जागोन नोंथांमोना आसाखौ लानो नाङा। इलेक्सननि उनावसो जागोन। दा इलेक्सननि उनावबो बोरैया जागोन आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों। नैबे बीजेपी पार्टिया नैबे पीएम किसाननि जा नोंथांमोना 2000 फैसा मोननो हायो, दा बेखौ बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव एबा इलेक्सननि रादाय बिलाइयाव बिथांमोना लिरनानै होगोन जे जोङो सरकाराव फैफिननो हायोबा पीएम किसाननि फैसाखौ जोङो 2000नि जायगायाव 3000 एबा 4000 बेबादि खालामना होगोन होननानै बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव बेखौ लिरना होखागोनखा। बेखौ नोंथांमोना नायबायल' थाबानो जाबाय, नोंथांमोना नेबायल' थाबानो जाबाय। दा बेनिखायनो बे पीएम किसाननि फैसाया इलेक्सननि उनावसो जुदि बीजेपी सरकाराव फैफिनोबा, नैबे रायजो सरकाराव जुदि बीजेपीनि सरकारा जाफिनोबा, एनडीएनि एबा सरकारा जाफिनोबा, नोंथांमोना 2000नि जायगायाव 3000 4000 बेबादि नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन मास मोनब्रैनि उनाव। नाथायबा जुदि बीजेपीया जुदि नैबे जोंनि आसामाव सरकारखौ दाफिननो हायाबा, जेरैबादि गुबुन गुबुन रायजोफोरनिया 2000 फैसा मोननो हायो, दा थिग बेबादिनो 2000 फैसाखौनो नोंथांमोना मोननो हागोन। नाथायबा मोनसे खोथा, जुदि एनडीए जोंनि आसामाव जुदि सरकारखौ दाफिननो हायोबा एबा बीजेपीनि दैदेननाय एनडीए जुदि सरकारखौ दाफिननो हायोबा, नोंथांमोना सानना लाखादो पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना 2000नि जायगायाव 4000 3000 बेबादि मोनगोन होननानै। दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम ओरैनो बुङाखै। मानो होनोबा जेरै सिगां जाखिनि इलेक्सन जाबायना, बिहारावनो जा, रिसेन्टलि नोंथांमोना इलेक्सन जानायखौनो नायबानो जाबाय। दा बेहाय गासिबो बिथांमोना गावसिनि इलेक्सननि मेनिफेस्ट'आव बेखौ लिरखादों, माने पीएम किसाननि फैसाखौ जोङो सरकाराव फैबाथाय बारायना होगोन होननानै। रिसेन्ट एग्जाम्पल महरै बिहार, दा बिहाराव इलेक्सन जादोंमोन। दा बेवहाय बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव लिरना होदोंमोन जोङो पीएम किसाननि फैसाखौ डाबल खालामना होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। जेनेबा 2000नि जायगायाव 4000 खालामगोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन इलेक्सननि समाव। बिथांमोना सरकाराव फैफिनबाय। दा मालाय बिहार रायजोनि आबादारिफ्रा दायो पीएम किसाननि फैसाखौ 2000नि जायगायाव दायो 3000 4000 बेबादि बिथांमोना मोननो हायो। एक्जेक्टलि दायो बेसेबां सोना होदों रायजो सरकारा, दा बेनि बागैथ' आङो जेबो मिथिना मोनाखै। नाथायबा बेनो आरो बिथांमोना 2000नि जायगायाव दायो एसे बाराखौ मोननो हाबाय। दा थिग बेबादिनो जोंनि नैबे आसामनियाबो पीएम किसाननि फैसाया बारायनो थांगासिनो दं। नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। पीएम किसाननि फैसाया इलेक्सननि उनाव नोंथांमोननिया 2000नि जायगायाव 3000 नङाबा 4000 बेबादि जानो थांगासिनो दङ। दा बे जाहैबाय जोंहा फैसा बारायनाया। दा बिनिफ्राय पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेखौ गोबांनो सोंहरदों। 28 थारिखआव राजस्थानाव थांगोन होननानै प्राइम मिनिस्टारा बेखौ जोङो खबर मोननाय जादों। दा ओइदिनखालि बिथाङा मेल मिटिंनि जोहै सोना हरबाथ' जोबोद मोजां जाबाय। जुदि मोनाबाथ' नोंथांमोना माने नैबे माबायावबो नोंथांमोना लाबानो जाबाय। हलि जोंहा जानो थांगासिनो दङ। हलि दिनखालि, हलिनि सिगां नङाबा हलिनि उनाव, जायखिजाया मार्चनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। दिनैसिमथ' जेनेबा एक्जेक्टलि डेटआथ' ओंखारना फैयाखै। आरो एमसिसिआथ' दायो मार्चनि 15 थारिखहालागैसो
15 थारिखनि उनफ्रावसो नांगोन बायदिखौ दायो खोनानो मोननाय जादों नैबे आसामनि एमएलए नि इलेक्शननि एमसिसिआ दा बेनिखायनो एसे गोबाव जोंहा समाव दंबावो एमसिसि इलेक्शना माने एप्रिलनि माबायावफ्रावसो जाहैनो हागौ खोमा बैसागुनि बायनानैबो जाहैनो हागौ बायदिसो मोनलायलांबाय नैबे आसामनि एमएलए नि इलेक्शना बैसागु बायनानैबो जानो हागौ नङाबा बैसागुनि सिगां इलेक्शननि रिजाल्ट होनाय गासिबो जोबजोबनोबो हागौ आरो दा बेखौ जेबो बुंथ'नो हाला दा जेखानो जा माने एमसिसिआ मार्चनि 15 थारिखनि उनावसो दायो नांगोन बायदि जोङो खौरांखौ मोननो हानाय जादों दा जेखानो जा माने एमसिसि नांनायनि सिगां नोंथांमोना पिएम किसाननि नैबे 22 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखौल' नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरा नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों